बिसिबां नोङो बिसिबां फरायबावगोन दे? बिसिबां बुरजा फरायबावगोन नोङो? हानायखिनिखौ बावसै आङो। मा? दे मोजाङै मोजां थादों दे। बिथाङानो जाहैबाय माइनाव देबि ब्रह्म। आङो बिथांनि न'आव दंफैयो। बिफानि मुङा मथुरा ब्रह्म, बिमानि मुङा गायत्रि ब्रह्म। आरो माइनाव देबि ब्रह्मआ जोनोम जादोंमोन 6 फेब्रुवारि 2007 मायथाइ। बिथाङा देग्लाय मेट्रिक आनजादखौ गासै 600नि मादाव 417 नाम्बार मोननानै 69.5% मोननानै पास जानो हादों। आरो बिथाङा बड'आव लेटार मोनदों। नर्थ कामरुप बेतबारि हाइ स्कुल बाक्सा, बे स्कुलनिफ्राय बिथाङा पास जादों। गोसोआव मा साननाय दं नोंहा दे बुं? गोसोआव थाबायनो इनो। दे गाबनाङा, इसोरा नोंखौ अनहरगोन, इसोरा नोंखौ मोजां मोनगोन। फरायनो लुबैयो जोंना फिसाजोआ। बिसिबां नोङो बिसिबां फरायबावगोन दे? बिसिबां बुरजा फरायबावगोन नोङो? हानायखिनिखौ बावसै आङो। मा?